UPPला जोंनि सुथुर नङा। UPPला जोंनि सुथुर बे नङा। आरो BJP आरो UPPL एलायन्सआव फैगौ 2025 मायथाइनि BTC बिसायख'थिसिमल' थागोन। एबा नैबे BTC जे आगोलाव जे एलायन्स दं बे एलायन्सआ इलेक्शनसिम थागोन। नाथाय फैबाय थानाय 2025 मायथाइनि BTC बिसायख'थियाव BJPआ गाव हारसिंनो बिसायख'थिखौ गेलेगोन होनना बुंथिदों यमरेव रेवा नार्जिहारिया। बे 40टा सिटआवबो जोंनि BJP केन्डिडेटआ देरहानो नागिरदों आरो बहाय जों आसा खालामदों दिनैनि बे मानसिफ्रा जोंनो बयबो गोसो होनानै जोंखौ सापर्ट खालामनाय जयनिं खालामनायखौ नुनानै जों आसा खालामदों फैगोन BTC इलेक्शनाव BJP देरहागोन आरो सरकार दानो हागोन। लोगोसे यमरेव रेवा नार्जिहारिया बुंबावदों दि गुबुन फारसेथिं जुदि BPF आरो UPPL दोलोआ गोरोबलायना खौसे जायोब्ला बर' हारिनि थाखायनो मोजां। जोंहाथ' जोबोद मोजां आसा खालामदों बर'आ खौसे जानानै जों बेखौ लुबैदों बर'आ खौसे जानांगौ नाथाय खौसे जानो हायाखै। बर'नि खौसे जानायखौनो जों लुबैदों नाथाय बर'आ खौसे जायाखै आरो दिनैबो जोंहा साननांगौ बाथ्रा दंदि बर'आ खौसे जागोन ना जाया। बर'नि मोननै दोलो UPPL आरो BPFआ खौसे जायोब्ला BJPआव थानाय गासै बर' हारिनि सुबुंफोराबो गोजोनगोन। बेबादिनो खौसे जानानै जुजियोब्ला जोंबो जोबोद गोजोनगोन आरो बर' हारिया खौसे जानायाव जोंबो मदद होगोन। बाहाय जों बुंनो नागिरो जे UPPLआ जोंनि सुथुर बे नङा। डेम'क्रेटिक कान्ट्रियाव पलिसिया बयहाबो थायो खामानि मावनांगौ मावो आरो बे हिसाबै जोंहाबो BJP हिसाबै मोनसे पलिसि दं बे पलिसियाव जों खामानि मावनो थाखाय ओंखारदों आरो इलेक्सनाव बयबो जयै हयथ' रोन होआ गावबा गाव रोन होयो थांनाय बाराव जेरेखम BJP आलदा UPP आलदा रोन होनानै देरहाबोदों बेबायदि सरकार दादों दिनै आरो दिनैबो जोङो BJP स्ट्रंलि खामानि मावनानै बे 40टा सिटआवबो जोंनि BJP केन्डिडेटआ देरहानो नागिरदों आरो बहाय जों आसा खालामदों दिनैनि बे मानसिफ्रा जोंनो बयबो गोसो होनानै जोंखौ सापर्ट खालामनाय जयनिं खालामनायखौ नुनानै जों आसा खालामदों फैगोन BTC इलेक्शनाव BJP देरहागोन आरो सरकार दानो हागोन। दिनैनिफ्राय जिथु नुथाय बे नुथायनिफ्रायनो हमदांनो हायोदि जिथु फैगोन टाइमाव जे गभर्नमेन्टआ फर्म जागोन बे बाथ्राया सैथो नामा? निस्सय सैथो जेरावबो जों जयेन खालामदों बेवहायनो मानसि जादों। दाख्लै 15 आगस्टआव दतमायाव 1500नि बारा आरो 22 तारिखआव 21 तारिखआव कसुगावआव 600नि बारा आरो बिदिनो गुबुन गुबुन जायगायाव जागासिनो आरो दिनैबो 500नि बारा बेवहाय गोबां मानसियानो जयेन खालामबाय बेवहाय बर'ल' नङा गुबुन गुबुन हारिनि मानसिफोरा जयेन खालामदों BJPखौ मोजां मोननानै आरो बेनि प्रमान खालामदों जे फैगोन समाव BJPनि सरकारा जों दानो हागोन बेखौ आसा खालामदों। दिनैसिमबो UPPL आरो BJP गावस्रायाखै एलायन्सआव दं होनना बुंदों नाथाय नोंथाङा दिनै जोंनि सिगांनिफ्रायनो माने UPPL आरो BJPनि गावस्रानाय बाथ्राखौ बुंबाय। जोंहाथ' बे जेनेबा नैबे BTC जे आगोलाव जे एलायन्स दं बे एलायन्सआ इलेक्शनसिम थागोन नाथाय इलेक्शनाव जों आलदा खरि गेलेगोन मानोना गोदोबो इलेक्शननि उनावसो पस्ट इलेक्शनसो एलायन्स जादों प्रि इलेक्शन एलायन्स जायाखै एबारबो बिदिनो पस्ट इलेक्शन जों एलायन्स जानो हागौ हयथ' BJPबो जानो हागौ UPPLबो जानो हागौ बा सोरबा जानो हागौ जों बेखौ दिनै बुंस' हाया गोजौनिफ्राय जोंखौ जे निर्देश होयो जों बिदिनो मावगोन। जुदि BPF आरो UPPLआ जुदि थारैनो जुदि खौसे जामारोब्ला नोंथांमोननि माबाया माबायदि जागोन? जोंहाथ' जोबोद मोजां आसा खालामदों बर'आ खौसे जानानै जों बेखौ लुबैदों बर'आ खौसे जानांगौ नाथाय खौसे जानो हायाखै दिनैबो जों सन्देह खालामदों जागोन ना जाया माखासे पलिटिकेल पार्पसाव जयेन खालामनो लेंदों ना मादों जों मिथिया खिन्थु जयेन खालामबा जोंबो बिराद उइल बि हेपिएस्ट पार्सन एमां दि भटार्स BJPनि जेसेबां बर'फोरजों जों बयबो बिराद गोजोनगोन जाहाथे बर'फ्रा खौसे जानानै जुजियोब्ला बिराद मोजां मोनगोन जोंबो आरो बेवहाय जों जेसेबां जोंनिफ्राय जेरै हेल्प खालामनांगौ जों बेखौ खालामगोन। मोनसे बाथ्रा UPPLनि दैदेनगिरि बिथांनिफ्राय मोनसे बाथ्रा बेरखांदों नोंथाङा गावनि खामानिखौ मावफुंनो हायाखै जायनि थाखाय गावनि बस CM माने सिफखौ नोंथाङा बेबायदि बाथ्रा बुंदों होननानै। आंनि खामानि मावनांगौआथ' जेबो गैया आंनो मावनो जेबो होनाय जायाखै बेखौ सिबा बुङाखै बेखौ सोरबा सासे राजनितिक पार्टिया होनदों आं बेखौ सोंगोन आंनो मा खामानि मावनो होदों आं बेखौ सोंगोन आं दा सोंनाय नङा बिथाङा जुदि सिरियासलि आंनाव सोङोब्ला माखौ मावनो होदों माखौ मावाखैबा आं बेनाव सोंगोन दा जेरोखोम दायथ' मोनदों आं बेखौ मावगासिनो दं बेनि बादै जों जेबो मावाखै।